हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली आसाम पुलिसनि मोनसे रिजाल्टआ रिलिज जाबावबाय, बेनो जाबाय कनस्टेबल। दा लोगोफोर मैया जों गोबां आसा खालामदोंमोन एसआइनि कामान्डनि बेनिफ्राय एबिइउबि कनस्टेबलनि रिजाल्टखौ जे होमारगोन ना होमारा, नाथाय जोंहा मोनसे मिन्थिखादोंमोन जे रिजाल्टआ मोनसे फैगोन, मानोना जोंहा रिजाल्ट पर्टेला मेन्टेनेन्स जादों जेला माबा मोनसे जों इसोरा मोनखादों जे रिजाल्टआ फैगोन होननानै। दा फाइनाली रिजाल्टआ मोनसे आउट जामारबाय, बेनो जाबाय कनस्टेबल AISF। स' नोंथांमोना जायफ्रा 2017आवनो एप्लाइ खालामदोंमोन आरो लोगोसे इन्टारभिउ होबोबाय थादोंमोन, दा बिनि रिजाल्टआ फाइनाली आउट जाबाय आरो बेयाव जों लेटेस्ट नटिसखौ जों मोनगोन आरो नोंथांमोना रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगोबो डाइरेक्ट रिजाल्टखौ नायनो हागोन। दा बिदिब्ला जों बे नटिसखौ नायग्रोनोसो फैदों मा होनदों, स' नोंथांमोना बेयाव नाय। आरो बिनि एप्लाइआ जादोंमोन एडभार्टाइजआ 2017आवनो डिसेम्बराव ओंखारदोंमोन, बिनिफ्राय जायै जानानै दिनैसो फाइनाल लिस्टआ ओंखारबाय। आरो बिनिफ्राय आपकामिं फैथारसिगोन जेरै एसआइनि काट अफ, कामान्डु साइकोमेट्रिक, बिनिफ्राय एबिइउबि कनस्टेबल काट अफ। स' नोंथांमोना थाबैनो होनो मोनथारगोन। दा ओंखायनो जों रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामबाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो लेटेस्ट रिजाल्टआ नाम्बार 4आव दङ। स' नोंथांमोना नाम्बार 4आव नायबानो जाबाय रल नाम्बारखौ होनानै आरो बार्थडे, पासपर्ट, एप्लिकेसन आइडिखौ होनानै साबमिट खालामदो। जेरै खालामो सिगांनि जेरै कनस्टेबलाव नायो सेम प्रसेस, थ' नोंथांमोना नायदो। दा फाइनाली नोंथांमोना सोर मोनमारखो कमेन्ट्स खालामदो। गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे माला होगोन होननानै रिजाल्टआ। दा फाइनाली मोनबाय। स' बिनिफ्राय अन दा वे जागासिनो दङ एबा फैथारसिगोन, बेनो जाबाय एसआइनि काट अफ, कामान्डु साइकोमेट्रिकखौ बयबो होनो मोनगोन, लोगोसे एबिइउबि कनस्टेबलावबो नोंथांमोना बाहागो मोनसिगोन, मानोना काट अफआ ल' थांसिगोन, हाइ लेभेलाव काट अफ थांला। मानोना बाथ्राया जाबाय खायसे साख्रि मोनखांखाबाय जेला, थ' बैसोरो गैला, स' नोंथांमोना चान्सआ बारा मोनबाय। दा बेखायनो नेथ'दो लोगोफोर, दा बावैनो फैथारसिगोन एसआइनि रिजाल्ट बा कनस्टेबलनि। दा बेबादिनो आसाम पुलिसा लारि होलांगासिनो दङ आरो बुंदों जुलाइआवनो गासैखौबो एपइन्टमेन्ट होगोन होननानै। स' अब्ला नोंथांमोननि रिजाल्टआ बे मे लास्ट उइक नङाबा जुनावनो गासैबो ओंखारजोबगोन लारि आरो नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ मोननाय जागोन। थ' बेनिफ्राय जायफ्रा दासिमबो DHSनि एडमिट कार्ड डाउनलड खालामाखैना, अब्ला नोंथांमोना खालामदो, लिंकआ एक्टिभेट जाबाय। दा बेखायनो dhs.assam.gov.in होनानै स' नोंथांमोना अफिसियेल साइटआव फैदो। आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव मोनसे लेटेस्ट मोनदों कम्बाइन रिटेन एग्जामिनेसन, बेयाव क्लिक खालामदो। आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो रिडाइरेक्ट जानो थाखाय नोंथांमोना अके बिगोन आरो बे पस्टआ जाबाय टेक्निकेल लाइननि आरो ग्रेड 3 नन टेक्निकेल, बेनिफ्राय जोंहा ग्रेड 4आ फैथ'वाखै। दा बे क्लिक टु डाउनलड एडमिट कार्डआव नोंथांमोना क्लिक खालामना हो। आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन, अके हो बेयाव। स' अके होनाय लोगो लोगो दानिया लगिन खालामदो, बेनो जाबाय एप्लिकेसन आइडि नाम्बारखौ होदो आरो बेनिफ्राय पासवर्ड होदो। दा बेखायनो बेयाव होदो एप्लिकेसन आइडि, पासवर्डआ जि होदोंमोन एप्लाइ खालामनायाव होनानै। स' नोंथांमोना लगिन खालामदो आरो एडमिट डाउनलड जायाबा स' नोंथांमोना मोनसे हेल्पलाइन नाम्बार मोनदों, बेयाव नोंथांमोना कल खालामनो हागोन आरो एडमिटखौ नोंथांमोना रायज्लायना लानो हागोन। थ' बेखायनो बेयाव कल खालामनो हागोन। दा बेनिफ्राय ग्रेड 4नि एडमिटआ नन टेक्निकेला माला जागोन बिनि सायाव डेटआ फिक्स जाथ'वाखै आरो डेटआ फिक्स जायोब्लानो फैगोन। आं आसा खालामदों 5 जुनाव जानो हागौ सानदेखालि एग्जामा। स' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हागोन।